खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 31 डिसेम्बर 2020 बिस्थिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव खहा जानायनि सम्भाबना दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरनिबा खाथिनि लोगोजों एना एनि जानो हागौ। गुबुनजों रायखोमा जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो खामानि मावनो थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंजोबनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन सोरबा गोजाम लोगोआ जानबुंजों रायज्लायहरगोन आरो मोजां खौरां हरगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा लाजि फोनांजानानै बांसिन गोसोखौ दुखु मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा नुजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा सोरजोंबा एना एनि जानो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोबां जेंना जेंनायाव गोग्लैनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि सम्भावना दङ देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां गलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआ जोबोर अहंखार जागोन सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। दिनैनि राशि फरिखानिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।